खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जरहाटआव 21 कौटि रांनि ड्राग्स जब्द। रायजोआव वर्ल्ड रेकर्डनि दोहौ। अदालगुरियाव 24 घन्टानि गेजेराव 10 लाख दंफां गायनानै जारिमिन सोरजिगोन। लाइस्राम लादु सिंखौ होखारनांगौनि दाबिजों क'क्राझारनि गुबुन फरायसालिमायाव धरना। बरपेटा रड आन्चलिक ब्रह्म मन्दिरनि पुरहित पराला ब्रह्मआ माखासे बेरामजों भुगिनांदों। मुम्बाइ गुवाहाटी इन्डिग' बिरखंआव आइजोखौ गाज्रि आखु बाहायनानै सासे हमजादों। चन्द्रबाबु नायडुखौ विजयादा बिजिरसालिया 14 साननि थाखाय जोबथेसालियाव दैथायहरबाय। टिडिपिआ समबारखालि 12 घन्टा अन्ध्र प्रदेश बन्द फोसावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जरहाटआव फिन गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द। जरहाटआव गंसे बेसेन गोसा गारिनिफ्राय जब्द खालामनो हादों गोबांथार बिबांनि हेर'इन। बेजों लोगोसे 3 सुरां फालांगिरिखौबो हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला जरहाट पुलिसआ स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो थांनाय हराव गोख्रों अपारेशन खालामनानै NL01CA1197 नम्बरनि गंसे हुन्डाइ क्रेटा गारिजों गुबुन जायगायाव सिखोमानानै लाबोनाय गोबांथार बिबांनि हेर'इन जब्द खालामदों। पुलिसआ गासै 198 पेकेट हेर'इन जब्द खालामनो हादों। बबेखानि जब्द खालामनो हानाय 198 पेकेट हेर'इननि लिरथाया गासै 2.5 केजि आरो बेनि बेसेना बाजाराव खमैबो 21 कौटि रां जागोन होननानै आन्दाज खालामदों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला 3 सुरां फालांगिरिया बे गोबांथार बिबांनि हेर'इनखौ मणिपुरनिफ्राय क्रेटा गारिजों स्माग्लिं खालामनानै गुवाहाटी फारसे फैगासिनो दङमोन। नाथाय संगालिनि मेगन टिपायनायाव हेर'इनखौ गुबुन फालांगिरिनो डिस्ट्रिबिउट खालामनायनि सिगांनो जरहाट पुलिसआ हमनो हायो। ओरैहाय कौटि रांनि हेर'इनजों लोगोसे हमजानाय 3 ड्राग्स स्मागलारखौ फारियै आमिर खान, मोहम्मद याकुब आरो मोहम्मद जामिर होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला आयेन बेरेखा ड्राग्सनि गोसोम बाजार आरो ड्राग्स फालांगिरिनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय जरहाट पुलिसआ हमजानाय बै 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ जिम्मायाव लानानै नायबिजिरनो जागायबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। आसामाव वर्ल्ड रेकर्ड सोरजिनायनि दोहौ। बे खेबाव बिटिआरनि बेन्दोंआव थानाय अदालगुरि जिल्लायाव गिनिज वर्ल्ड रेकर्ड खालामगोन। मख'नो गोनांदि बिहु मोसानायखौ वर्ल्ड रेकर्डनि फारिलाइयाव सोनायनि उनाव अमृत बृक्ष आन्दोलन एबा दंफां गायनायनि गेजेरजों वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो थांखि लादों आसाम सरकारा। गुवाहाटी खानापारानि उनाव दंफां गायनायाव अदालगुरिनि रायजो राजाफ्रा गिनिज वर्ल्ड रेकर्डनि साखि जानानै थांगासिनो। नोजोर होनो गोनांदि अदालगुरि जिल्लानि आसाम अरुणाचल प्रदेश सिमायाव थानाय माजबाद ओनसोलनि सिखारि दाङा आरो भैरब कुन्दनि 1000 बिगासो हायाव 10 लाखनिबो बांसिन दंफां फुलि गायनानै वर्ल्ड रेकर्ड खालामनो लाहार फाहार खालामदों आसाम सरकार, बिटिआर सरकार आरो हाग्रा बिफाना। अदालगुरियाव 24 घन्टानि गेजेराव 1000 बिगा हायाव 10 लाख दंफां गायनानै वर्ल्ड रेकर्ड सोरजिगोन। फैगौ 14 सेप्तेम्बर खालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बे दंफां गायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन। बबेखानि अमृत बृक्ष आन्दोलनखौ जाफुंसार खालामनो थाखाय हाग्रा बिफान, गुबुन आफाद आरो फसंथानफोर, जायगानि सुबुंफोर, सांग्रां लाइमोनफोर आरो 2000निबो बांसिन लेबारफोरा सान हर खामानि मावगासिनो। बिटिआर सरकार आरो जथायारि दोलो इउपिपिएल बिजेपिनि मावथिफोराबो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो नांथाबगासिनो थानायखौ नुनो मोनदों। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि लाइस्राम लादु सिंनि हेंथायै एबसुनि सोमावसारनाया सोलिगासिनो दङ। लाइस्राम लादु सिंखौ बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौनि दाबिजों एबसुआ दिनैबो धरना हाबाफारि बानजायदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय गुबुन फरायसालिमानि लांगोनायाव दिनै एबसुआ 1 घन्टा धरना हाबाफारि लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला एबसुनि बानजायनायाव दिनै क'क्राझार सोरखारि फरायसालिमा, क'क्राझार बिगियान फरायसालिमा, क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमा, क'क्राझार कमार्स कलेज, जनता कलेज, गसाइगाव कलेजनि लांगोनायाव 1 घन्टा धरना हाबाफारि लादों।
गोजौ बिजिरसालिनिफ्राय जामिन लानानै उदां अख्रां सिङाव फैनाय VC लाइस्राम लादु सिंखौ थाबैनो होखारनानै बिनि मासियाव गोदान भाइस चेन्सेलर थिसननांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि लांगोनायाव धरना हाबाफारि लादों। बेनि अनगायैबो सम बायदियै आनजादनि रिजाल्ट फोसावनाय, गासैबो गोनां जानाय फरा बिजाबफोरखौ थि समाव मोनहोनाय, सम बायदियै आनजाद खुंनाय बायदि बायदि दाबिफोरखौ एबसुआ दैखांदों। मख'नो गोनांदि लाइस्राम लादु सिंखौ थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखाराब्ला क'क्राझाराव गोख्रोंसिन सुबुं सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो एबसुनि बिथिंनिफ्राय हुमखि होदों। बेनि उनावबो जेबो रोखोमनि राहा लायाब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव थुंगेनाय गैयै सोमावसारनो थियारि होननानैबो एबसुआ हुमखि होदों। बरपेटा रडनि आन्चलिक ब्रह्म मन्दिराव पुरहित खामानि मावनाय परला ब्रह्मआ आथिखालाव हार्निया, गल ब्लाडार अन्थाइ, प्रस्ट्रेट, नार्भ प्रब्लेम बेरामजों साग्लोबजानानै दङ। बेरामि परला ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे बेरामा 3 बोसोरसो सिगांबो जाखांबायमोन आरो बे समाव मुलि जानानै हामबायमोन। नाथाय दायो जाखांफिननाया दान मोनसेसो जाफिनबाय। नाथाय दायो गुवाहाटीयाव थांनो थाखाय रांनि अभाब जादों। बेनिखायनो बेरामि परला ब्रह्मआ गावनि बेरामखौ नायजानो थाखाय एबा गोजौ फाहामथाय लानो थाखाय रांनि गोनांथि जानायाव राहा गोथे जानानै खौरांनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव सोरबाफोर अनसायनानै अनसुंथाइ हरोब्ला हामगौ होननानै खावलायहरदों। परला ब्रह्मनि देहाखौ खौरां लानो थाखाय बरपेटा रड आन्चलिकनि ब्रह्म मन्दिरनि परिचालना कमिटिनि लेङाइ आफादगिरि पवेन ब्रह्म, लोगो फोसावदिं नेहाथारि दिलीप खुंगुर स्वर्गीयारि मोनाबो नुजाथि हैदों। परला ब्रह्मखौ अनसायनानै सोरबाफोर अनसुला सुबुङा अनसुंथाइ हरोब्ला 395918299604 IABC SBIN 0018805 बे एकाउन्ट नाम्बाराव रांखौ सोनानै हरनो हागोन आरो गोबां मिथिनो थाखाय 8822408471 बे नाम्बाराव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। मुम्बाइनिफ्राय गुवाहाटीसिम फैनाय 6E5319 इन्डिग' हान्थियारि बिरखंआव रबिबारखालि सासे आइजोनि सायाव आथोनारि गाज्रि आखु बाहायनानै खस्थ' होनायनि जाहोनाव गुवाहाटी एयारपर्ट पुलिसआ दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दायनिगिरि सुबुङा मुम्बाइनिफ्राय गुवाहाटी फैनाय समाव सासे आइजोखौ आथोनारि गाज्रि आखु बाहायदोंमोन। बेनिखायनो खस्थ' होजानाय आइजोआ बै लोगो हान्थियारि सुबुंनि सायाव एफआइआर होनायनि उनाव पुलिसआ एरेस्ट खालामदों आरो जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। अन्ध्र प्रदेशनि बारग' गिबि मन्थ्रि चन्द्रबाबु नायडुखौ रबिबारखालि बिजयवाड़ा बिजिरसालियाव फसंहैनायनि उनाव बिजिरसालिया 14 साननि थाखाय राजामुद्रि मिरु जोबथेसालियाव दैथायहरबाय। बेनिनो हेंथायै दिनै समबारखालि टिडिपि दोलोआ 12 घन्टा अन्ध्र प्रदेश बन्द फोसावदों। मख'नो गोनांदि आनन्दपुर जिल्लानि कार्नुल ओनसोलनि नन्दियालनिफ्राय सनिबारनि फुं 5:30 रिंगायाव तेलुगुदेशम पार्टी एबा टिडिपिनि आफादगिरि आरो अन्ध्र प्रदेशनि बारग' गिबि मन्थ्रि चन्द्रबाबु नायडुखौ सिआइडिआ जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामदों। चन्द्रबाबु नायडुजों लोगोसे टिडिपिनि गासै 9 सोद्रोमाखौबो अन्ध्र प्रदेशनि पुलिस, सिआइडि एबा एन्टि कारापसन ब्रान्चआ एरेस्ट खालामदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला अन्ध्र प्रदेश स्टेट स्किल डेभेलपमेन्ट कर्परेसननि 371 कौटि रां जाख्ल'नायनि फोरमान मोनदों। थांनाय 2014 मायथाइनिफ्राय 2018 मायथाइसिमहालागै बै समनि गिबि मन्थ्रि चन्द्रबाबु नायडुआ दङमोन। बेनिखायनो चन्द्रबाबु नायडुआ बे जाख्ल'नायजों थोंजोङै लोब्बा दं होननानै सिआइडिआ फोरमान मोनदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।